बेयाव थांनाय सर्बानन्द सरकारनि आमोलावनो जे नोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकजों लोगोसेयैनो सत्रफोरनि हाफोरखौ एनक्रच खालामनाय, फरेस्ट हानिखौ एनक्रच खालामनाय, बेफोरखौ एभिक्सन खालामनायनि मोनसे थांखि दंमोन आरो बेयो जिथु आयेनावनो दंखायो आरो बेबायदि खामानि मावनांगौ। लासै लासै सम नायै सम बेखौ सरकारि बिथिंनिफ्राय खालामबाय थानाय जादों। नंगौ दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेयो आयेन बायदियैनो होबथा जानांगौमोन, नाथाय गोबां खारनाव माखासे मोनथिसयै माखासे खारनाव बेफोरो एनक्रच जाबाय। खोब सम्भब दिनै जोंनि सरकारा बेनि बागै थांखि जिथु दङ आरो बेखौ सुजुग सुबिदानि नायनानै निस्सय जायफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव एन्टाइटेल नङा, बे एन्टाइटेल नङि सुबुंफोरखौ दावथ्रो होनानै बहाबा बोथ्रोदनानै दोननाय बा बिथांमोनहाबो जायफ्रा एन्टाइटेल नङा बिथांमोनहाबो गावनो गाव आयेनखौ भंग खालामाजासे जुदि आयेनखौ मानिनानै थायो, बे हयथ' बयनिबो थाखाय वेल एन्ड गुड। बेखायनो दिनै सरकारा बिनि बागै खामानि निस्सय मावगोन, बे मावैनि बाथ्रा नङा। बेखायनो आं फोथायो जे फैबाय थानाय समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बियो निस्सय एन्टाइटेल नङै सुबुंफोरा बेयाव जेबो सुजुग सुबिदा मोननाय नङा बा बिथां हा हु मोननायनि जेबो राइट्सआनो गैखायाबा बिथांमोनखौ बेनिफ्राय बोखारनानै बहाबा मोनसे दोरोद होनायनि खामानि बे निस्सय जागोन आंहा फोथायनाय दं।